खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दि बड'लेण्ड निउज चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दं। बिटिसिआव एमसिएलए राकेश ब्रह्मआ गोदान राजखान्थि दोलो आमि कावरि माने दावखा दोलो मोनसे खुलिदों। नैथि खौराङाव दङ। फुंखा बसुमतारिनि न'आव बिटिसिएलनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिआ रायमना नेसनेल पार्कआव हाग्रा बिफाननि गुलियाव थैनाय फुंखा बसुमतारिनि न'आव थांनानै खौरां लायो आरो दुखुथिया नखरनि सुबुंफोरजों सावरायना दुखुआव बाहागो लायो। थामथि खौराङाव दङ। बाक्सानि भारत-भुटान सिमा दावदारायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। लाखिनानै दोननाय ट्राकआव बाइकजों सौग्रावनानै राकेश बर'आ जायगायावनो थैयो। बसन्त बसुमतारिया गोब्राबै जोखोम जायो। ब्रैथि खौराङाव दङ। कर्नाटकआव सा 7,000निबो बांसिन फरायसाफोरनि देहायाव मोननो हादों एइचआइभि पजिटिभ। गंगाराव जागोन एइचआइभि स्क्रिनिं केम्प। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।